खुलुमबाय स्टुडिअ दं आं एमबि मैखोम दिनै आसाम आयेन आफादनि रां बावजा जथुमाया बड'लेण्ड हायुङारि गौथुम आयेन आफादनि नब्लाङाव 12 रिंगानिफ्राय जागायगोन। खौरां बिजोंनि गेजेरजों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों दि दिनैनि साना आसाम आरो बड'लेण्डनि थाखाय मोनसे गोथां जारिमिन सान। मानोना आसाम आयेन आफादनि रां बावजा जथुमाया आसाम आयेन आफादनि बायजोआव खुंफेर जायाखै। बेनिखायनो दिनैनि साना आसाम आरो बड'लेण्डनि थाखाय मोनसे गोथां जारिमिन सान। मानोना गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड हायुङारि गौथुम आयेन आफादनि नब्लाङाव दिनै आसाम आयेन आफादनि रां बावजा जथुमाया जागोन। बिथाङा गोजोननाय फोरमायबावदों दि भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी आरो नखर मन्थ्रि अमित शाह बिथांमोना गावनि टुइट एकाउन्टनि गेजेरजों आसाम आयेन आफादनि रां बावजा जथुमाखौ गोजोननि नोगोर क'क्राझाराव खुंफुंनो लानाय हाबाफारिखौ साबायखर बावहरदों आरो बर'फोरनि थाखाय मोजां खामानि मावगासिनो थानाय आरो थांखि लानायखौ बरायदों। जाय जायगायाव बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्म बिथाङा बड'लेण्ड सोमावसारदोंमोन 1985 मायथाइनि उननिफ्रायनो सासेबो गिबि मन्थ्रिफोरा उदाङै रायजो नाङैनो जथुम्मा खुंनो हायामोन आरो लोगोसेयाव पुलिस थायाब्ला बड'लेण्डआव थांनो हायामोन। दिनै बै जायगायाव गोजोनै आसाम आयेन आफादनि रां बावजा जथुम्माखौ खुंनो हागोन। उदांस्रि मोननायनि उननिफ्रायनो खनसेबो जेरावबो आसाम आयेन आफादनि जथुम्मा खुंनाय जाफेराखैमोन। नाथाय दिनै गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड हायुङारि गौथुम आयेन आफादनि नब्लाङाव आसाम आयेन आफादनि जथुम्माखौ खुंफुंगोन। 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव प्रमद बर' दैदेननाय बिटिसि खुंथाय समाव बिटिआर ओनसोलाव थारैनो गोजोन फैमारदों नामा? जायनि थाखाय प्रमद बर' दैदेननायावनो बायदि रोखोमनि मालाबा खोनाफेरै मालाबा नुफेरै जथुम्मा बायदि रोखोमनि हाबाफारिखौ खुंबोनायफोरखौ जों नुनो मोनगासिनो। आसाम आयेन आफाद जथुम्मायाव मा आयदाखौ लानानै सावरायनाय जागोन बेखौ रोखायै फोरमायथिनानै होदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। আপোনালোকে অসমীয়া হিচাপে এটা চিন্তা কৰক যে যিখন স্থানৰ পৰা উপেন্দ্ৰ নাথ ব্ৰহ্মই বড়োলেণ্ড আন্দোলনৰ পোষকতা কৰিছিলে, যিখন স্থানত অসমৰ কোনো মুখ্যমন্ত্ৰী 1985 চনৰ পৰা এবাৰো এখন ৰাজহুৱা সভা কৰিব পৰা নাছিল, কোনো যাব পৰা নাছিল, পুলিচৰ লগত নগলে যোৱাৰ ৰাস্তা নাছিল। আজি সেইখন চহৰে অসম বিধানসভা অনুষ্ঠিত কৰিব আৰু স্বাধীনতাৰ পিছত প্ৰথম ইতিহাস হ'ব য'ত বিধানসভা বাহিৰত গৈছে। বিধানসভা কেতিয়াও বাহিৰত যোৱা নাই। আৰু তাত আমি কি আলোচনা কৰিম? 6ষ্ঠ অনুসূচীক লৈ 6 শিডিউলক কেনেকৈ আমি ষ্ট্ৰেংথেন কৰিব পাৰোঁ, কেনেকৈ জনজাতীয় লোকসকলক অধিক ক্ষমতাৰ আমি হস্তান্তৰ কৰিব পাৰোঁ। আৰু এখন অখণ্ডিত অসমৰ বাৰ্তা অসমৰ ৰাইজে ভাৰতৰ মানুহে দেখা পাব। মোদী ডাঙৰীয়া আৰু অমিত শ্বাহ ডাঙৰীয়া দুয়োগৰাকী খুব উৎফুল্লিত, দুয়োগৰাকীয়ে টুইটো কৰিছে আৰু মোকো তেওঁলোকে খুব জনাইছে যে কালিৰ দিনটো ইট ইজ এ ভেৰি হিষ্টৰিকেল ডেজ। গতিকে মই আপোনালোক সকলোৰে সহযোগিতা আৰম্ভ বিচাৰিছোঁ। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि सिङाव काजिगावआव थानाय गुरुदेव कालिचरण ब्रह्म एकाडेमियाव बर' बिजोंनि थाखाय गोदानै 2025-2026 इं मायथाइनि सोलोंथाइ बोसोरनि मुं थिसननाया जागायबाय। थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो गुसिम मुं थिसननाय जागोन। मुं थिसननाया 10 फेब्रुवारिनिफ्राय जागायगोन। रेबगान्थि आरो खाबुफोर थागोन, जेरै हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेलनि खाबु, हस्टेलनि फरायसाफोरखौ थाखो फोरोंगिरियानो जोथोन लायो, गोहैलो फरायसाफोरखौ फोरोंगिरिफोरा उफ्रायै जोथोन लानाय जायो, HSLC आनजादाव 100% उथ्रिसारनाय, कम्पिउटार सोलोंथाइनि खाबु, इंराजि आरो हिन्दी राव रायनायनि खाबु, इलेक्टिभ साबजेक्ट जेरै एडभान्स मेथ्स, हिन्दी, हिस्ट्रि, जिअ'ग्राफि बेफोरबायदि बायदि खाबुफोरखौ मोननो हागोन। नोंथाङाबो गावनि गथ'खौ मुं थिसननोब्ला 9957951216 एबा 9613400625 एबा 8638520653 मबाइल नम्बराव थोंजों कल खालामनानै सुलाद लाहरनो हागोन। गुरुदेव कालिचरण ब्रह्म एकाडेमिया पर्बतजरानि ITI साब डिभिजन अफिसनि सेरावनो दङ।